हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बड' इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायगारनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आं दा थांगोन गामि खाथिनि बाजाराव सोरखारनि माइरं लायनो माने कन्ट्रलनि माइरं लायनो कन्ट्रलनि माइरं मोनबायनो। ओमफ्राय आं दा थांनोसै जोंनि खाथिनि बाजाराव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो आं नोंथांमोननो आंनि माइरं लायनायखौ नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै। टुडे बिदिब्ला जों थांनोसै टुडे नै लोगोफोर आं दा थांबाय थानोसै। ओमफ्राय आङो साइकेलाव मना लाबाय। ओमफ्राय बे मना सिङाव माने बस्ता दङ ओमफ्राय रेसन कार्ड दङ आरो। ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासे। ओमफ्राय बाजारखौबो नायलांब्लानो जाबाय आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि गामिनि सिनारिखौबो एसे नायना लादो। नै बिथिं जाहैबाय बाथौ मन्दिर दङ खेराइ फुजा होग्रा। ओमफ्राय नै बिथिं ब्रह्म मन्दिर दङ। ओमफ्राय नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जोंनि गामिनि एलपि स्कुलनि भिउसखौ नायदो नै माबायदि सिदा खादा समायना आरो। ओमफ्राय नै बेहाय जयगुरु मन्दिर दङ सत्सं बिहार आमलाइगुरि स्टेट 1967। ओमफ्राय नै लोगोफोर आं दा बाजारखौ मोनफैबाय नै जोंनि गामिनि बाजारखौ माने हालां बाजारखौ मोनफैबाय नै। ओमफ्राय नै बियो आरो फार्स्टआवनो माने जोंनिफ्राय फैयोब्ला माने अमा दांग्राखौ मोनगोन आरो। माइरं मोनाखैलै नों मोनबाय? आखिनिबो जायोना फिंगारप्रिन्ट ना आखिया जोंना आंनिया दानसोरां जाबाय फ्रेश हुआ जाबाय नी जाबाय सक्सेसफुल। हौवाफ्रासो सिगां नाजावग्रोनांगौलै बाजै साख्रि मावोना हौवाफ्रा। जाबायना एबार जासिगोन नोंनिखा जाबायना जाया होनबाय जाबाय बाया मोनबाय दे लोगोफोर नै जोंनि हालां बाजारनि भिउसखौ नायना लादो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नाजानोसै। ओमफ्राय नायब्लानो जाबाय आरो।
जोंनि बाजारनि हार्डवेर दखाना थिं बायदिसिना माथाम दं आरो दा आं खरस खालामखांबाय ओमफ्राय दा आं फैनो ओमफ्राय दा 200 साइड जाबाय ओमफ्राय नै बे नाफिदनि दखान दं बे साहा दखान लोगोफोर आं दा न' सफैबाय फुजा खरसखौ गासिखौबो खालामखांनानै बिदिनो फिथाइ सामथाइखौ माने फुजा खरसखौ मा नांगौ खालामनानै लाजोब्बाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर आं दा बे फुजा खरसखौ आं दा न'आव दोननोसै लोगोफोर